हाय लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबोला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। ओइ दासो बे सिभिलनि जानाय घटना नोंथांमोना नै दा बिसोरनिफ्रायनो खोनासंनानै लादो मा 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 होननानै बिसोरखौ होसोआ आरो सोर होसोआ। आচ্ছা, नोंसोरखौ सोर होसोआ? जोंखौहाय इउपिपिएल नि मानसि होननानै होसोदों। जोङो सासे मानसिनाव जोङो नैबे बाजै जानाय जोंनि बिबाजै जानाय बिसिनि न'खराव फैदोंमोन जोङो मोजां गाज्रि अनजिमा नार्जारि होननो बिनि नामा। जोङो बिसिनि न'खराव मोजां गाज्रि एसे रायलायनो होननानै जोंबो नङा नङा नंगौ इउपिपिएल नि मानसि। ओमफ्राय दा बिसोरो नै बै दखान दङ मोनसे दखान फिसा, बेयाव बिराद बुरजा मानसि दङमोन। ओमफ्राय बावहाय बिपिएफनि मानसि बिसोरो, जों सियरलि मिथिखागौ। आरो आङो मिथिखागौ बेखौ सियरलि, बिनि गारांखौबो आं मानसिखौबो नुनानै बिसोर सिगारेट सोबखांगासिनो दंमोन मानसिफ्रा। ओमफ्राय आं नैबे बिबाजै जानायखौ होनदों, बे बिमायं बिजायं जानायखौ बे बानानै फैदों आरो जोंखौ दोनबोनो बेसिम। ओमफ्राय आं होनदों बेयावहाय सिगारेट सोबफुंबाय दं मानसिफ्रा, नोंसोरो बांद्राय दालारायसै र' सिरि सिरि थाबायदो। ओमफ्राय बेयावनो डाइरेक्टलि बिसोरो होनबाय, ओइ सोर नोंसोरो सोर बिफा बिफाजों नोंसोरखौ जों दाजाबजोबगोन बिदि होननानै डाइरेक्टलि बिसोर गाज्रि गाज्रि भाषा बुंबाय। ओमफ्राय खोथाया मारैबासो ओइ सिथाद' सिथाद' होननानै जोङो एसे आवगायबा बिसोरखौ बेंबाय जोङो, जोंना हरै नालाय नङा, ओमफ्राय बिसोर ओरै खोला साइडजों नङा। ओमफ्राय जोङो नैबे बिजावजालि जानाय जोंहा जों सानैजों जोङो स्कुल फारसे दङ जोंनि मयुरि स्कुल, बेजों दावगानो साहाजोंहाय। ओमफ्राय बिसोर ओरै फारसे सानै जोंनि बिबाजैनि मा जायो फिसौ जानाय बे फिसौ जानायनि फिसाखौनो बे बादों, जों जंखायबोगासिनोसो दंमोन। बे फिसौआबो होनदों नोंसोरखौ आं जि मोजां मोनदों, जों मोसागोन माबागोन एरि एरि होननानैसो जों मोजां मोजां रायलायबोदों। जोंथ' बिसोरखौ बिदि टारगेट लायाखैमोन, एथ' गाज्रि गोसो गाज्रिजों लादों होननानै। औ, बिसोरो मा मा बुंनानै होसोआ? बिसोरो बुंदों ओइ सोर नोंसोर सोर र' नोंसोरखौ जोङो माबाजोबगोन होननानै गाज्रि गाज्रि भाषा एरखम होनदों। जोंथ' बिदिखौ बुंनो माने हाया। भाषायानो लाजाखाया आरोखि। जोंनि फंबायफोर दङ, आंनि बिमा जानाय गासिबो सोमोन्दो दङ, आं बे गाज्रि भाषाखौहाय आं दिहुननो हानाय नंला। मानो होनबा बिसोर बिराद गाज्रि गाज्रि होननानै जों स्कुलसिम होसोलांदों बिसोरो। ओमफ्राय माखासे दुब्लियावबो बिराद मानसिफोर दङमोन। ओमफ्राय आंनि बिजावजालि जानाया होनदों जोंखौ बासायदो, जोंखौ जि होसोबाय होननानैहाय। ओमफ्राय आंथ' डाइरेक्टलि फिसायनो फन हरदों आंनि हौवानो, जोंखौ दावखोबोदो, जोंखौ बेंजोब्बाय होननानै। आंनि बिबाजै जानायमोनखौ बेंगासिनो दङ आरो जोंखौबो होसोबोबावबाय नै स्कुलसिम बिसोर दावखो। आচ্ছা, मानसिया बिपिएफनि मानसि, ओमफ्राय मा बिबानाव दङ? माबाफोर बिबानाव दं नामा बेलाय? बिपिएफनि मेम्बार बियो, जों सिनायथारगौ। मेम्बार आरो एक्स मेम्बार। औ, मेम्बार। मा नाम बेनालाय, मा नाम? सदिप नार्जारि, सनजिब नार्जारि ना मा होनो? औ, सनजिब नार्जारि। बेनि लोगोसे बहुत मानसि दङ, बे नैबे दखानाव दंजोबोमोन, गासिबो दंजोबो। खिन्थु जों खोमसियाव आं बांद्राय थाल होआखै, गिनायजों जाबजों आङो मानसिफोरखौ टारगेट होआखै। आं होनदोंल' जों स्रि स्रि थाबायदो, टारगेटआ अन्यसो जासिगोन खोमा होननानैहाय आङो स्रि स्रि बिजावजालिखौ लानानै ओमफ्राय जों बहुद खारदों। ओमफ्राय मानसिफोरखौ नुनानै जोंखौ बासायदो होननानै जों बुंदोंमोन। ओमफ्राय जोंखौ होननाय जों होननाय लोगो लोगो बिसोरो माबाखौहाय सुइस अफ खालामनानै लाजोबदों लाइटखौहाय बिदि। ओमफ्राय आंनि फिसाइमोनहा दावगोबोबाय, आंथ' संगे संगे फन हरखादों। ओमफ्राय बे बिबाजैमोनखौ बेंनाय नुहुरनानै आङो बे बिबाजैनो डाइरेक्टलि फन हरबाय मारै जाखो होननानै। ओमफ्राय बे होनबाय जोंखौ बेंबाय नोंसोर दावखोबोदो होननानै। आङो बयखौबो गामिनि मानसिफोरखौ लेंहरजोबनानै जों ज' जानाय जादों आरो बावहाय। आচ্ছা, नुबायना रायजोफोर, नुबाय बिपिएफनि आखला माबायदि, सासे मेम्बार जानानै माबायदि आइजो माहारिनि मानसिखौ माबायदि माने दख'ना खुनो माबा खुनो माने भाषायानो लाजाया बेबायदि होननानै माने होसोदों। होसोनायाबो नै नैबेयाव नोंथांमोना नुगासिनो दं, नैबे दखाननिफ्राय मथा मथि 200 मिटारसो जायो आरोखि, बिसिम होसोदों आरोखि। ओमफ्राय मानसिया मेम्बार, ओमफ्राय मानसिया जौ फेनायानो लाजाखाया जाहैबाय, खालि जौजों बेदरजों जानानै थाखानाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो, बुजिलायदो। दा बिपिएफनि आखला माबायदि बारानिफ्राय बारा जागासिनो दं आरोखि नोंथांमोना। दा नोंथांमोना नायना लादो। नै गामिया जाहैबाय तुलसिबिल, समस्थिया 6 नं कुसुगाव।